हेल' एभ्रिवान, बेनो जाहैबाय जोंनि दाख्लैसो जानानै थांनाय फेयारवेलनि माखासे फट'सफोर आरोना। बेखौ मेम'रिसनि थाखाय होनाय जाबाय। जोङो फेयारवेलावहाय माखासे पारफर्मेन्स खालामदोंमोन। बेखौ नायलांनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। नोंथांमोना नायलांनो हासिगोन नै। जोंनि लोगोफ्रा गानखौबो ओरैबायदि इमोसनेल गान खनदोंमोन दि गान खनफुनायावनो गाबलायलायथारबाय माखासे लोगोफ्रा। नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय बिनि उनाव जोङो मोसानायबो दङ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। मोसानायबो दङ बिनि उनावहाय। नोंथांमोना नायलांबानो जाबाय।
देग्लाय बारनाय बिबारा बरायनो थांखिखौ जाफुंहोनो बरायनो थांखिखौ जाफुंहोनो सोरगिदिं सारि सारि बेसे समायना जोंनि कलेजा सोरगिदिं सारि सारि बेसे समायना जोंनि कलेजा गुफुर गावदां गोजा गावदां नायनो